गिबि गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रोयो आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासैखौबो नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव फिन आरोबाव मोनसे सावरायनो गोनां आयदानि सायाव फिन भिडिअ लाबोबावदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौबो मोजां मोनगोन। मानो होननानै बुङोब्ला दासान्दि माने बे जाथाया बिराद गोसारनानै दङ फेसबुक आरो इउटुबाव। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंगोन, आंनि गाराङा मानो बिदि जादों मैयानो आं नोंथांमोननो आंनि भिडिअ खिन्थाखाबाय, बेनिखायनो आं फिन दिनै खिन्थाबावनांगौ होननानै आं सानाखै। बेफोरखौ खिन्थाबाय थानाय माने टाइमखौ जागारनाय जायो, नङा होमबा? बेनिखायनो गोबाव खालामाबालासि दिनै जिथु सावरायनो गोनां गुबै आयदा, आं बेवहाय नोंथांमोनखौ गोबाव खालामाबालासिनो लाना थांनि। थ' दिनै नोंथांमोनजों रायज्लायनो लानाय जिथु आंनि गुबै आयदाया जाबाय दाख्लै बावै जिथु 17 बोसोर बैसो आरो सासे 45 बोसोर बैसोनि हाबा जानायखौ लानानै जिथु ससियेल मिडियाआव दावराव दावसि जाबाय थानाय, नङा होमबा? बेनि सायावनो आरो फिन दिनै मोनसे आं भिडिअ लाबोबावदों। मानो होननानै बुङोब्ला दहाय फुङाव जों मोनसे अडिअ रेकर्ड मोनदों आरो दै। अडिअ रेकर्डआ एसे गोजामबो जानो हागौ नामा दाख्लैफोरनि, खिन्थु आं दहायसो मोननायखाय आं माने बिनि सायाव भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोना जोबजासिम नायलां, अब्लानो नोंथांमोना दायनिगिरिखौ गावनो गाव बुजिनानै मोनगोन एक्सुवेलि दायनिगिरिया सोर। बेनिखायनो आं बे बाथ्रानि सायाव बाथ्रा सावरायनो थांनायनि सिगाङाव आं बै अडिअ रेकर्डखौ नोंथांमोननो खोनासंहोनानै होग्रोनि। बिनि उनाव आंनि फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो मा बुंनो सानो बे आंनि सानदांथिखौ नोंथांमोननो आं फोरमायनानै होगोन। थ' गोबाव खालामा, नोंथांमोना अडिअखौ खोनासंनानै लाग्रोदो। हाबनानै आं दासिमबो मोजाङै नायाखै आरो, मानो होनबा सोंहरबा साबसिन जायो होननानै ना सोरबा सोरबा भिडिअ बायदिसिनाफ्राव बा इउटुबफ्राव सोरबा गावनि लाबा लाबनि थाखायबो बारा खोथा बुङो नालाय। खोथायाथ' बेनो इयो सिख्लाया थगायजोबनाय, सब थगायजोबदो आरो। फैसा लाना खारनायाबो नोंगो, गावथ' फैसा लाङाखै होनदो। हाबानिफ्राय आरो जर जबस्ति लायदो होनना बिमा बिफानाव बेसे बैसो जाखो बेसे माखो बिमा बिफाया 22 बोसोर जादों होननानै बुंदो जोंनि सिगाङाव। आरो बिदि बुंनायनि माबा उनाव जों सार्टिफिकेट नायनो बिगोन आरो हिनजाव नायनो थांग्राया बिदि जादो। हाबानि सानबेसे उनाव खारनाय होनदों? 6 दिन। 6 दिननि उनावनो। बेनिफ्राय बिनि उनावसो जेनेबा दा गोसो थोनाय दङ बोराय हौवा होननानै बिदि मिथिबाय आरो ना। उनावसो मिथिबाय, थारमाने लेनदेना बे बोराय हौवायाबो लायाखैनो, गावनि लोगोनोसो हैदोसो होननाय खोनाबावबाय दा र', क्लियार जाबाथाय खोन्थाहरगोन। माने गावबो गावबो लायाखै, लाबोफायो। ओमफ्राय गावनिख्रुइ 20-22 बोसोरनि फिसाजो फिसाला दोनखायो। ओमफ्राय जायजों दा सन्देह खालामदों आरो ना, बे हाबा जाखानाय आरो मानसिया? हाबा जानाय हिनजाव थैजानाय। आदसा हाबा जानाय हिनजाव थैजानाय। ओमफ्राय दा बेयो जेनेबा एसे खोनादों आरो गावजों गाव खोनानाय नङा लायाखै बे। माने गुबुननो हैनाय बेबायदि आरो ना, सन्देह दं आरो बिदि। सन्देहसो ना नंथारगौ? सन्देह माने इथ' बाथ्रायाथ' क्लियारानो, गावसोरसो लाबोआखै इ बाथ्राखौ दा। आदसा, बेनिफ्राय हिनजावसानि जायगाया बहामोन? नबस्ति खलबारि। दोन सारा नबस्ति खलबारि। मुसलपुरनि बेसेबां गोजान जायो? बागानपाराखै थांनांगौ। ओमफ्राय मैया हौवा जों थांदों। ओमफ्राय हौवा लागोना हौवायालाय हौवा गोदाना? जों लागोनि आरो हौवाया। नोंसोर गामिनि आरो ना हौवाया? काकलिगाव ना आफा? काकलिगाव लिरो इसोरबो? माथ' फुरानावलि। ओमफ्राय दा मा लुगैदोंनो मैया नोंसोरदि थांदोंमोन न'खराव दा खारनायाव? मा लुगैदों माने गावसोरथ' फिसाजोखौ खबर मोनखाना दोङो, जोंनोसो खोन्थायाखै। हिनजावसा लागोफ्रा खबर मोननानै दङ, हिनजावसा लागोनि न'आव हाबफैनाय जादोंमोन आरो। मैया थांदो जोङो। ओमफ्राय दा हौवासा लागोआ मा डिमान्ड खालामदों हिनजावसानिफ्राय? हौवासा लागोआथ' एख' डिमान्डथ' खालामाखै। खारनायाव मा लांफादों होनदों? सिन्दुर फोथा हुगारना गालांदो जि माखायाव, इनिफ्राय मंगल सुत्र खुना गालांबाय, बायदिसिना खुजोबना गालांनानै फैसाखौल' उसुरगानिखौ लाना थांबाय। फैसा बेसेबां लांखो आन्दासाव? 20,000सो लांबाय खोमा, 20,000सो लांदोनो। ओमफ्राय गावहा दा बेलेग बायफिनहैजोबनानै आङो जेबो खुना गारबोआखै होननानै देखायफ्लाबाय। आदसा माने भिडिअ होदों आरो, बे गाव फैदों आरो फेसबुकआव? गाव होदो दा। गावनि पेजाव फैदों आरो ना? फेसबुकआव होदो। गावनि फेसबुक आइडियाव होदों आरो ना? आं दा गाव बहा दंहैनो आन्दासाव? 8 people are hired every minute on LinkedIn. Get the app today.
गावथ' इ जायबा हौवा इसोरनावनो दोङो होनना खोन्थाहरदोनो सोरबा नुनानै। आङो भिडिअखौ नायनाय जायाखै भिडिअ मा होनदों बेलाय? आं इदि नङा इ हौवा गोदानानो आंखौ लोंनानै खन्थायबाय थादो। मानो खन्थायनो लोङानो जानि फंबाया एसे एनै लोङो आरो इखौ खन्थायाखैयानो थगायदो आरो इयो। सप्ता खनसेयाव बिदि जायो सोरबा। 45 बोसोर जाबाय लायोनो। माने ओमफ्राय लोंनानै सिगांनि जेनेबा मा नायना फैखो इयो नायहोलायनायाव देनाय नायहोलायखानायाव मा होनना फैखो इयो जेनेबा? सप्ता खनसेल' थानायावलाय बोरै आन्दाज मोनखो बेलाय? थालिसोहाय इयो माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया। फानग्राखा जायजोबो लेनदेन गोनांखालै। ओइ गथ' गोनां हुवा बोराय इफोरबायदिजो बे गाव हौवाया जायजों बहानि जायजों खारलांदों दा? इखो बागानपारा बुग्लामारिनि। बागानफारा बुब्लामारि माने बे दा बागानफारा बुब्लामारियाव दङ ना बहाबा बिसोरो भारा लानानै दं बियो? बुग्लामारियावनो नुदो होननानै सोरबा जोंहानि मादैनो खबर हरदोंमोननो नोंसोर माबार हिनजावफोर ज' फै होननानै। इसा दा हुवाया पार्मिसन होयिखाय थांथ'वासै जाहानि दादाया पार्मिसन होथ'वाखै नांथ'वा थांथ'नाङा होननानै। ओरैनोथ' गोसारखाजोब्बाय जेरावबो। इमान रावखौबो गोसथोलायफेरनो रोङि आब्रा गथ'खौ इदि खालामना गालांबाय इ फाफि हिनजावा। खोनथिनायाबो गावसा बिमादै मोनहानो खोन्थिबाय दालालिया गावथ' होनदो दालालिफोरा जबरदस्ति हरदो होनदो सेलखिनिया जबरदस्ति हरनाय हिनजावा इदि मोसाफैयो हाबायाव? हौवाया दा हौवा गोदाना बेसेबां बैसोनि मानसिमोन? 30 बोसोर। होमबालाय बारा गिदिर नङामोन माथो। ओहो इलाय आधार कार्ड साधार कार्ड होजोब्बाय जोङो। होमबाथ' 30 गिदिर बो नङामोन जागोन एसेबां गिदिर नङा नङामोन। 04011995 मार सुनि हिनजावहाय इयो। बेनिफ्राय दा गाग्लि मोनोबा गाग्लि बुगोन आं खोन्थाबायदमोनबा। नङा बेथ' नियम नङा नालाय हाबा जाखांनानै सोरजोंबा जेनेबा दाइभर्स खालामालासिनो बहाबा हाबा जाहैनांगौ बा जाहैनो हागोन बे नङा माने मोनसे नियम निथि थानांगोनथ'। ओंथ' मा बेनिफ्राय दा जागोन मोनोब्ला मा खालामो बेखौ बिजिरलायदो। मोनोबा इसो जोंहाथ' नांथारला बेखौथ' बहा सेंग्रानोथ' नाङा। लाबावनो माबा मोनसे जोंहा थारमाने फाथैलाय बिसिनो होनना नेना दोङो दा अ गावसोर खबर हरथ'वाखै एख' जेराव सिरि थांना दोङो बेखौथ' आरो गावखौ लाबोफिनबा इयो दा सार्टिफिकेटखौथ' होबाय इयो गावनियाथ' दा आदार मथे खथ्र'ल' जानाय होबाय थादो। दा बिमा बिफाया दि मानो 22 बोसोर होनना खोन्थाखो नायनो थांनायाव इखोसो नांसिगो दा इफोरखौसो हमहैनांसिगोन। दा थांखानाय मानसिखौ जुदि लाबोफिनोब्ला दावराव दावसिसो जाया होमबा? नांथारा बेबायदिखौथ' लाबोनो हाला थाबसिन नालाय हिनजावखौ दा बेयाव भगबानाबो जिखुनु जाया मोनसे नियम बानायनानै दाय फोनांलायनाय खालामनांगोन आरो बै नङाबा जाय हौवाया लांदों दा जाय हौवाजों बियो खोथा दंलायोमोन दा बिनि दायफोरखौ बै हौवाया बानस'नाय खालामबानो जाबायब्रा। इदिनोथ' खालामनो नागिरबाय थादो। दा हिनजावसा लागा जेबो मानसिफोरानो गैयाबा हिनजावसा लागा जेबो गैखायाबा? एखन गैखाया न'ना न'ल'हाय होमबा नों इसर लायबाय हिनजावसा लागोनाव नों थांनानै बेयाव दाबि खालामनानै जेबोथ' खालामनो हाया नालाय। एख' गैया इसानावसो जाय थांनांगौ हौवाया लादों बे हौवाया सिगांनो बे जुदि गाव दा इबा लादोंमोनब्ला लांदोसो लाखोना ना दोनैथ'दोसो इसो जाहैबाय बाथ्राया। बेखौ लासैनो खबर मोनसिगोन। दोनैथ'नायथ' खोथा गैया सासे हाबा जाखानायखौ सप्ता खनसेनि उनावनो मा लाना खारनाय जायो लाना खारनांगौ औ इयो बे लाना सदखा हौवाया खारनायाथ' बै हौवाया लेंहराबाथ' गोसथोनाया लेंहराबाथ' बेबायदि बिनि गोसोआ सोलायाना सोलायामोन नालाय। मानसियाबो हाबा जाखांबावनायसो हाबा जाखांखाबाय। सोरो? दासो मिथिजोब्बाय आगोलो 6 मास जायियावनो खारबोदोनो। होमबा बे हिनजावसायाबो हाबा जाखांखाबावबाय? 6 मास जायियावनो खारबोबायनो गामिनिफ्रा खोन्थाजोब्बाय। बे बेबायदिसो सुनिग्रहखौनो नांहैदो आरोबावबो खारबावबाय होमबा खारबावबाय मानसि जायाहाय इयो इदिनोखा इयो खारलुं होमबा हिनजावखा इयो बेखौ गामिनि मानसिफोरा मानो खोन्थायासै सिगाङावलाय हिनजाव नायनो मानो थांबा खोन्थायासै मिथिया दासो जेनेबा खोथाया ओंखारफैबाय आरो ओंखारफैबाय दा गामिनि मानसिफ्रा बुंदों दे सिगाङावबो हाबा जाखांखाबायनो बहा जानायमोननो बेयो बहा जानायखौ खोन्थायासै मोजां रायज्लायजोबनाय जायासै जिखुनु बेबायदि दा खोनादों आरो गामिनिफ्राय अ हाबा जाखानाय बेलेगाव हाबा जाखांखाबावबाय बेलेगाव हाबा होननानै जाखांखानायसो अब्ला माथो होनबा ओरैसो सन्देह खालामनांसिगोन बा ओरैसो साननांसिगोन जोङो बिदिनो हाबा जायै फैसा लाखुमाना फैसा खारनाय लानानै खारनाय इदिसो खाबाय सोरनिबा हिनजावा सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनाय सोरनिबा लाइफखौ माने गोसोम दागो खालामनांनाय इदियानो आरो इनिया दा लहरिया इनिफ्राय
बै गथ' सानै साथाम गोनांजों लेनदेन लाखिनानै इसोरबा बोराय नंला आरो इनिबा बाबा बेखौथ' मोनगोन बेथ' एसां गोजानावथ' गैया नालाय जायगानि खासो नालाय ओनथ' नङा होमबा सानबेसेथो बहा खारखुमाना थानो दिल्ली ए मुम्बाइ जेरावखि थाया दानि जुगावथ' मिथिखायो नङा होमबा जिखिजाया बेखौ मानसिखौ मोनोब्ला बेखौनो खालामदो जाय मानसिया जे बेखौ लेंहरदोंमोन सासे हाबा जाखानायखौ बा बिनि गोसोखौ सोलायहोदोंमोन जायबा बेखौनो खालामनांसिगोनथ' र' लानो नागिरदों बेखौ खालामबानो जाबाय फाइनफोर फोनांबानो जाबाय बेनिफ्राय नोंस्राथ' माबा एक्सेप्ट खालामफिननोथ' हानाय नंला नालाय हाया हाया बाब बाब आरो इनिख्रुइ मायबा गिदिर कान्द' खालामना थांगोन एबार बुथारनानै खारगोन हौवाखौ औ बाब जारलासो दे गिनांगो हिनजाव लानायाबो आजिखालि बाय सानै हयै दे होमबा नायदो उनाव दे खबर हरलायसिगोन औ दे दायो नोंथांमोनाथ' अडिअ रेकर्डखौ खोनाखाबाय दा बेवहाय माखासे रावा थोंजों बेरखांदों हौवा गोदान लागोनिफ्राय जेब्ला हिनजाव गोदानखौ सोंनो थांदोंमोन अब्ला बैसोनिफ्राय लानानै गासैखौबो सोंदोंमोन आरो बुजिबायना आरो अब्ला माने हिनजाव गोदान लागोआव फोरमायदोंमोन जे हौवा गोदान लागोनो 26 बोसोर बैसो होननानै खिन्थु जेब्ला हाबा जाखांनानै खारबाय 6 साननि उनाव अब्ला मोनसे आइडियाव जों नुनो मोनबाय बिथाङा खालि 17 बोसोर बैसोनिल' एबा 2008 मायथाइयाव जोनोम मोननाय आरो हजोंनिफ्राय जितु हौवा गोदानखौबो 45 बोसोर होननानै पुरा भाइरेल जाजोब्बाय खिन्थु बिथांनावबो जों मोनसे आइडिखौ नुनो मोनबाय आधार कार्डआव जे बिथांनि बैसोआबो 30 बोसोर बैसोनि एबा 1995 मायथाइयाव जोनोम मोननायमोन आरो बिथाङा दा बेनिखायनो जों गेजेरनि मानसि हिसाबै रावनिबो थोंजोङै जानानै बुंनो हाया बिथांमोननि अडिअ रेकर्डखौ खोनानायनि गेजेरजोंसो जों जै फंनैसो रावखौ बुंनो हादों बेखौ माने बुजिनानै बुंदों आरो दै बेनिखायनो जों रावनिबो थोंजोङैनो सापर्ट खालामनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला सोरनिबा जुदि थोंजोङैनो जानानै नों सापर्ट खालामोब्लाथाय उनाव माने गल जानो हागौ आरो बेनिखायनो जों थोंजों सापर्ट खालामा बाथ्राखौ जों जास्ट बुजिगोन खिन्थु माखासे अडिअ रेकर्डनि आइजोनि रावखौ खोनानानै जों बेखौ एसे हमदांनो हायो जे हिनजावसानिबो गोरोन्थि दं बिदिबायना हिनजावसानिबो गोरोन्थि दं बेहाय नाथाय बेसेबां सैथो आं बेखौ थोंजोङै बुंनो हानाय नङा खिन्थु गोरोन्थिखौ एसे मोनदाङो आं बेखौनो बुंनानै दिनैनि बे आंनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।